खुलुमबाय बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडियो आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं 33 नं बिजनी विधानसभा बियाबनि आबुं नङै भटार फारिलाइनि सायाव रायजो राजानि अजदखौ फैगौ 30 नबेम्बरसिम होनो हागोन। बीएसएफनो बांसिन ओनसोलाव गोहो बांहोनाय मिरु केबिनेटनि थांखिखौ पान्जाब आयेन आफादा गनाया। बडलेण्ड मुलुग सोलोंसालियाव भिसि लाडु सिंहनि हेंथायै एबसुनि 2 घन्टा सोमावसारनाय। सानथामनि थाखाय दिसपुर जनता भवनाव बीजेपीनि सासेबो मन्त्री एमएलए नुनाय नङा। गवालपारानि उनाव आसामाव आरोबाव गंबा सैनिक स्कुल। कार्तिक आर्यननि एक्शन सावथुन धामाकाया बे दानावनो रिलिज जानायनि लामायाव। दिग्बैयाव 2.5 लाख बेसेननि ड्राग्स आरो 2 फालांगिरि हमनो हादों। दानिया आबुं रादाब। भारतनि बिसायख'थि आय'गनि बिथोन बादियै आसामनि गुबुन गुबुन विधानसभा बियाबजों लोगोसे 33 नं बिजनी विधानसभा बियाबनि आबुं नङै भटार फारिलाइखौ थांनाय 1 नबेम्बर खालिनो फोसावनाय जादोंमोन। बे बिथिङाव बिजनी महकुमा बिसायख'थियारि मावख'आ फोरमायदों दि जायफोरनि मुङा फारिलाइयाव माबाफोर जाहोनाव सोसन जायाखै एबा माबाफोर गोरोन्थि थालांदोंब्ला बेखौ सुस्रांफिननो थाखाय रायजो राजानि अजदखौ सोलिफु बोसोरनि 30 नबेम्बरसिमहालागै आजावनाय जागोन होनना होनो हादों। बेनि थाखाय गावबा गावनि बिएलअ'फोरनिफ्राय फर्मखौ लानानै रोखायै लिरनानै होनांगोन। मख'नो गोनांदि जायफोरनि बैसोआ फैगौ 1 जानुवारि 2022 मायथाइयाव 18 बोसोर जागोन बिसोर बयबो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ मोनगोन। अनलाइननि जोहैबो गावबा गावनि मुं थिसनलाइ एबा आर'जलाइखौ होनो हागोन। www.ceoassam.nic.in एबा www.nbspin अनलाइनआव गथायनो हागोन। रायजो राजानि दाबि एबा अजदफोरखौ फैगौ 20 दिसेम्बर 2021 नि गेजेराव नायबिजिरनाय जागोन। बेनि उनाव फैगौ 5 जानुवारि 2022 आव आबुङै दिहुनथाय एबा फोसावनाय जागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। मिरु सोरखारनि नखर बिफाना नरेन्द्र मदिनि केबिनेटआव थांखि लानानै आथिखालाव बीएसएफनो सिमायारि ओनसोलनिफ्राय 50 किल'मिटार सिङाव गोहो होनो ओंखारनायखौ पान्जाबनि आयेन आफादा गनाया आरो बेनि बेरेखायै गोख्रोङै हेंथा होगोन होननानै थांखि लादों। बृहस्पतिबारखालि पान्जाबनि जर'खा आयेन आफाद जथुमाव लेङाइ गिबि मन्थ्रि सुखजिन्दर सिंह रान्धावाया बे मसनखौ लाबोजेनदोंमोन। मानो होनोब्ला बे थांखिखौ लानायनि सिगां मिरुनि नखर बिफाना रायजो सोरखारफोरजों रायज्लायग्रोनांगौमोन एबा सावरायग्रोनांगौमोन। मख'नो गोनांदि सिगाङाव बीएसएफनो 15 किल'मिटार सिमायारि सिं ओनसोलाव गोहो होखानाय जादोंमोन। पान्जाब, राजस्थान, गुजरात, सोनाब बंग, आसाम, मेघालया, त्रिपुरा, मिज'राम आरो मणिपुराव 50 किल'मिटारसिम बीएसएफनो गोहो बांहोनो नखर बिफाननि बे थांखिखौ पान्जाब आरो सोनाब बंग सोरखाराल' अजद होदों। नाथाय गुबुन माखासे रायजोफोरा जेबो बुङाखै एबा अजदबो होआखै। दुलाराय बर' फरायसा आफादा शुक्रबारखालि क'क्राझार जिल्ला एबसु आरो बडलेण्ड मुलुग सोलोंसालि एबसु जथायै बडलेण्ड मुलुग सोलोंसालिनि लांगोनायाव 2 घन्टा सोमावसारदों। गोबाव समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बडलेण्ड मुलुग सोलोंसालियाव सोलिबाय थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय भिसि प्रफेसार लाइस्राम लाडु सिंहजों सावरायनानै गोबां खेब गोसोखां बिलाइ गथायबोदोंमोन। नाथाय प्रफेसार लाइस्राम लाडु सिंहआ बडलेण्ड मुलुग सोलोंसालिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो एसेबो गोसो होआखै होननानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। बेखायनो गासै 4 दाबिखौ लानानै एबसुआ सोमावसारदों। सेथियाव थाबैनो बिटिआर ओनसोलनिफ्राय बडलेण्ड मुलुग सोलोंसालियाव अरायथा रेजिस्टार थिसननाय। नैथियाव अरायथा रेजिस्टार थिसनजासिम गेदेर थांखिफोर लानायखौ बन्द खालामथ'नाय। थामथियाव मावफुं मेलनि सिगां इउनिभार्सिटि कर्ट मिटिंखौ खुंनाय। ब्रैथियाव बडलेण्ड इउनिभार्सिटिनि एक्जिकिउटिभ काउन्सिलनि लांदां जानानै थानाय
सोद्रोमाखौ थाबैनो थिसनथाइ आरो बाथियाव थाखानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसि प्रफेसार लाइस्राम लादुसिंखौ बिथांनि गाव हारसिंनो थांखि लानानै गोसोबादि खामानि मावनायनि थाखाय थाबै बिथांखौ सोलायनानै गोदान भिसि थिसननांगौनि थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि, क'क्राझार सरकारि फरायसालिमा, क'क्राझार साइन्स कलेज, कमार्स कलेज आरो UN एकाडेमिनि फरायसाफोर, क'क्राझार आरो चिरां जिल्लानि सिङाव थानाय दखरा आफादनि दैदेनगिरिफोरखौ लानानै आरो गुबुन गुबुन बर' माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिमोन बाहागो लानायखौ मुलुगसोलोंसालिनि लांगोना मोखाङाव 2 घन्टा सोमावसारदों। मायाजों बुंफबनाय नोगोर मुम्बाइआव भारतीय जनता पार्टी दोलोनि सानथामनि हाबाफारिजों जर'खा मावबादा। बे मावबादायाव बाहागो लानो थाखाय बिजेपि दोलोनि गासैबो मन्थ्रि एबा MLAफोरा मुम्बाइ फारसे रावना होबाय। आथिखालाव सानथामनि थाखाय दिसपुरनि जनता भवनाव रावबो मन्थ्रिखौ लोगो मोननाय नङा। सानथामनि थाखाय राजा गैयै रायजो जाबाय आसामा। मख'नो गोनांदि भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि, नखर मन्थ्रि अमित शाहमोनहा आसामनि गासै मन्थ्रि आरो MLAफोरखौ जर'खा मावबादानि जोहै क्लास लागोन। बे क्लासआव बाहागो लानो थाखायनो आसाम प्रदेश बिजेपि दोलोनि गासैबो मन्थ्रि आरो MLAफोरखौ लिंहरनाय जादों। नाथाय नोजोर होनो गोनांदि बे मावबादाखौ आसामावबो खुंनो हागौमोन। नाथाय बेनि उल्थायै गोबाङानो सोमावसारनो हमदों। गवालपारा मरनै राजापारायाव थानाय आसामनि गंसेल' सैनिक स्कुलनि उनाव आसामाव गासै गंबा गोदान सैनिक स्कुल गायसननो थाखाय मिरु सोरखारनि रैखाथि बिफाना साखाफारा जादों। रैखाथि बिफाननि मन्थ्रि राजनाथ सिंहआ बे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो फोरमायदों। अदेबानि बबे बबे जिल्लायाव लुफुंनाय जागोन बेखौ आसाम सोरखारा दासिमबो रोखा खालामथ'वाखै एबा जायगाफोरखौ थि खालामथ'नाय जायाखै। अदेबानि खोला आसाम अबा बराक सेरफाङाव गंसे सैनिक स्कुल गायसननो थाखाय सिगाङावनो मिरु सोरखारनिसिम प्रप'जेल हरखानाय जादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि आथिखालाव गवालपारा जिल्लानि मरनै राजापारायाव थानाय सैनिक स्कुलखौ 1964 मायथाइनि 12 नबेम्बर खालि गायसननाय जादोंमोन। बै समनि रैखाथि बिफाननि मन्थ्रि VK मेनना 1961 मायथाइयाव गनायथि होलांदोंमोन आरो DN साहानिया सैनिक स्कुल ससाइटिनि बेन्दों बेखौ 1964 आव गायसनदोंमोन। आथिखालाव आसामाव बे गंसेल' सैनिक स्कुल दं। कार्तिक आर्यननि फैनो गोनां सावथुन धमाकाया बे दानावनो रिलिज जागोन। फोरमायनाय जायोदि कार्तिक आर्यननि गोदानै फैनो गोनां धमाका हिन्दी सावथुनखौ बे दान एबा 19 नबेम्बर 2021 खालार खालि रिलिज खालामनो थाखाय थाग थियारि जादों। बे सावथुनखौ लिरदों पुनीत शर्मा आरो राम माधभानी मोना। गोदानै रिलिज जानो गोनां हिन्दी सावथुन धमाकाखौ प्रडिउस खालामदों रनी स्क्रिवाला, अमिताभ बाधभानी आरो राम माधभानी मोना। बे सावथुन एबा धमाकाया मोनसे हिन्दी रावनि एक्शन सावथुन। बेयो राम माधभानीनि बिथोन होनायजों रिलिज खालामजानायनि लामायाव आगान होफैनो हाबाय आरो राम माधभानीजों बिथोन होजानाय कार्तिक आर्यननि बे धमाका सावथुनानो गोबांसा नायगिरिमोननि गोसोखौ गोजोनग्लाय होनो हागोन होननानै मिथिहोदों सावथुन बिथोनगिरिया। डिगबईआव सानै ड्राग्स फालांगिरि हमनो हादों। मार्गेरिटा साब डिभिजनेल IPS अफिसार पार्थ प्रतिम दास, डिगबई पुलिस अफिसार लोगोसे सा 18 आर्मी जवाननि जुथायै अपारेशन खालामनायाव बृहस्पतिबार खालिनि हरनि समाव ड्राग्स फालांगिरि सानै सुबुंखौ ट्रिंक्राय आरो डिगबई थांग्रा राजालामा दुमदुमायाव हमनो हादों। पुलिस आरो आर्मी जवान हानजाया ड्राग्स फालांगिरि सानै सुबुंनिफ्राय गासै 61 ग्राम हेर'इन आरो मोनबा साबोननि थफ्ला बोखांनो हादों। मख'नो गोनांदि बे हमजानाय सानै सुबुंखौ बकाजान कार्बि आंलं जिल्लानि राजा बेनार्जी आरो फेजुल इस्लाम होनना सिनायथिनाय जादों। पुलिस आरो आर्मी जवान हानजानि मिथिहोनाय बादिब्ला बोखांनो हानाय ड्राग्सनि बेसेना गासै 2.5 लाख रां जागोन। बे जाथायनि सायाव डिगबई पुलिस स्टेशनाव 377/2021 US 21 BNDPS एक्ट केस फाइल खालामनाय जाबाय होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।